खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबावनो आङो मोनसे दखनानि गुबुन भिडिअ लानानै फैबावबाय तो दिनैनि बे भिडिअआवबो नोंथांमोना माखासे मानि दखनानि कालेक्शनफोरखौ नुगोन जायफ्रा सोंहरदोंमोन आरोना दखनाखौहाय तो माखासे मानि कालेक्शनफ्रा जोब्बायमोन दायो सफैफिनबावबाय नोंथांमोना मोनगोनसै आङो मोनसे देखायनोसै दे दायो नोंथांमोना नायदो नै बेयावहायनो फार्स्टआव आं देखायो बे टाप कालार आरोना बे डिजाइनाथ' ओंखारनाया गोबाव जाबाय खिन्थु बे कालारावहाय गैयामोन आरोना दायो बे कालारावबो नोंथांमोना मोनगोनसै जोबोर मोजां गाननो गुरै आरो आराम जागोन जायफोरनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना अर्डार खालामना लानो हागोन दायो क्रिसमासनि थाखाय जायफ्रा अर्डार खालामनो गोसो आरोना सहैनोबो एसे लेट जायो बेनिखायनो थाबैनो अर्डार खालामना लानो हागोन दायो नायदो नै नोंथांमोना बेखौबो मोनगोन लिमिटेड पिसआव दङ नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बिराद मोजां आरोना बेयो डिजाइनफोरखौबो नायनानै लानो हागोन नोंथांमोना तो गोबाङा सोंहरदोंमोन तो दायो नोंथांमोना बेखौ मोनफिनगोन लिमिटेड पिसआवहाय दङ जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो दायो नोंथांमोना नायदो नै बे गुफुर कालारावहाय आरोना बे गल्डेन आगरजों एरनाय जोबोर समायना बे गोदान डिजाइनखौ नोंथांमोना मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दायो क्रिसमासनि थाखाय गोबाङानो गुफुर दखना नागिरो आरोना हाबाफोरनि थाखायबो तो बेफोरखौ मोनगोन नायबावदो नै गुफुरावहायनो आरोबाव मोनसे गुबुन कालेक्शन तो बेखौबो नोंथांमोना दायो मोनगोन बेयो मासराइसनि खालि मासराइस तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार लानो हागोन बिरादनो मोजां तो गुफुरावनो आङो नै गांथाम माने मोनथाम डिजाइन देखायदों आङो तो गासैबो बेलेग डिजाइन नोंथांमोना बेखौ मोनगोन जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बिरादनो मोजां स्मुथ आरो गुरै जागोन आरोना क्रिसमासावहाय गिर्जाफ्राव गानलांनो थाखाय वेडिंफ्राव ना क्रिस्टियान वेडिंफ्रावहाय नांगौ जायोबा नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नायबावदो नै ओरैबादि मोजां आंनि फेभरेट कालाराव बेबो जोब्बायमोन दायो सफैफिनबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो क्रिसमासनि थाखाय नङाबाथ' थाबैनो अर्डार खालामाबा क्रिसमासाव गाननो मोनहैनाय नङा आरोना तो दायो नोंथांमोना नायबावदो नै ओरैबादि मोजां लेटेस्ट एकदम कालारावहाय आरोना तो बेबो बिराद ट्रेंडिं सोलिसावदों बेयो दिनै सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा मोननाय नङा क्रिसमासाव गाननो जायफ्रा अर्डार होनो गोसो दायो नोंथांमोना नायदो नै बेबो ओरैबादि सोलिखादों आरोना बेबो जायहा पसन्द जादों थाबैनो अर्डार होनानै लादो दिनैहाय सफैबावबाय बियो नोंथांमोना मोनगोन दायो गाननो बिराद आराम गुरै आरो स्मुथ जागोन दै बिरादनो मोजां नोंथांमोना नायबावदो नै पिंक कालाराव बे गुफुर आगर एरनाय बेखौ दायो नोंथांमोना मोनफिनबावगोनसै दिनैसो सफैदों दै जायहा सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार होनानै लाखादो नङाबा मोनस्लाबनाय नङा लिमिटेड पिसआव दङ ओरैबादि मोजां गुरै नोंथांमोना दायो नायदो नै ओरैबादि मोजां आकाशि कालारावहाय आरोना गुफुर आगरजों एरनाय पिंक हालका पिंकजोंहाय मिन एरनाय जोबोर समायना फास्रानि डिजाइनफोरखौबो नोंथांमोना नायनानै लानो हागोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दिनैसो सफैबावखादों बेफोर गासैबो गोदान दिनैसो सफैदों नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन जाय सोंहरदोंमोन नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय बे टाप कालारावहाय आरोना तो बे डिजाइनखौ नोंथांमोना दायो मोनफिनबावगोनसै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय क्रिसमासाव गाननो नांगौब्ला नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामनांगोन नङाबाथ' मोनहैनाय नङा आरोना मिनिमामानो नोंने सानबा থেকে 6 दिन बिदिनो लायो सम नै बेयावहाय दायो बाथ' कालारावहाय आरोना दिंखिया बिलाइनि आगर एरनाय ओरैबादि मोजां जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो लिमिटेड पिसआव दङ क्रिसमासावहाय जायफोरनो नांगौ दायो क्रिसमासनि अफाराव मोनगोन गासै दायो नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय
हाल्का पिंक कलरावहाय नोंथांमोना दायो नायबावदो नै ओरैबादि मोजां समायना आगरजों एरनाय बे डिजाइनाबो गोदान डिजाइनसो नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp दायो नोंथांमोना नायदो नै पार्टनि कालेक्शन दै ब्लाउज आरो फास्रा सेट जायनो नांगौ नै रानी पिंक कलराव ओरैबादि समायना लिमिटेड पिसावल' दंखायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरदो लिमिटेड पिसाव दं जायनो अर्डार हरग्रोनाय बेनो मोनग्रोगोन आरो दाखालि सोरबा गोबाङानो पे खालामहरनो नायदोंमोन थ' आं नेथ'नांगोन नदोंमोन नोंथांमोना नै दायो नायनानै अर्डार खालामहरदो थाबैनो दायो नायबावदो नै ग्रीन कालारावहाय आरोना ओरैबादि मोजां आगरजों एरनाय पार्टनि कालेक्शनावहाय आरोना नोंथांमोना दायो मोनगोन नै ब्लाउज आरो फास्रा सेट जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन लिमिटेड पिसाव दंखायो थ' नोंथांमोना दायो नायबावदो नै बेगुनि कालारावहाय ओरैबादि मोजां आरोना पार्टनि कालेक्शन ब्लाउज सेट बेखौबो मोनगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लाखादो लिमिटेड पिसाव दङ दिनैसो सफैजोबदों बेफोर गासैबो जाय सोंहरदोंमोन नोंथांमोना थाबैनो अर्डार होना लानो हागोन थ' नोंथांमोना नायदो नै बेवहाय बेबो ओरैबादि सेल जाबाय आरोना बिराद मोजां रोजा बे सिया जायनो नांगौ नोंथांमोना थाबैनो अर्डार होना लानो हागोन ओरैबादि माने मोजां क्वालिटियाव दानाय आरोना बेयो थ' बेफोरबादि गोबां कालेक्शनफ्रा दायो माने इदि जायफोरखौ नन ब्रेन्ड मा होनो आरोना थ' लो क्वालिटिनिबो थायो एसे हाई क्वालिटिनिबो थायो खुन्दुंनि सायावसो दाम थ' बेयो मोजां क्वालिटियाव दानाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन दायो क्रिसमासनि अफाराव मोनगोन थ' नोंथांमोना नायदो नै बेयावहाय साम' खिंखिरि स्टिल कालारावहाय नोंथांमोना साम' खिंखिरि डिजाइनखौ मोनगोन जायनो नांगौ लिमिटेड पिसाव दङ नोंथांमोना अर्डार होना लानो हागोन दायो क्रिसमासनि अफाराव गासैबो ओरैबादि मोजां थ' माने बेयो सिनि क्वालिटिया मोजां आरोना रोजाबो जागोन आरामनो गाननो थाखाय जायनो नांगौ लिमिटेड पिसाव दं थाबैनो अर्डार होना लानो हागोन नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय ओरैबादि मोजां मोनसे कालारावहाय बे डिजाइनखौबो नोंथांमोना दायो आंनियावहाय मोनगोन माने बेबादि डिजाइना गोबां क्वालिटियावहाय दङ बेनिस्लायबो लो क्वालिटियावहाय दंबावो थ' बेयो मोजां क्वालिटियावहाय दानाय थ' जायनो नांगौ नोंथांमोना जायहा एसे लो रेन्जआवहाय नागिरो नोंथांमोना दायो क्रिसमासनि अफारावहाय मोनगोन थाबैनो अर्डार होना लानो हागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव लिमिटेड पिसाव नोंथांमोना नायबावदो दायो नै बे डिजाइनखौबो मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन ओरैबादि सेल जाबाय बेबो नायबावदो नै बेयावहाय पिंक कालारावहाय बे डिजाइनखौबो नोंथांमोना मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन लिमिटेड पिसाव दङ गासैबो दिनै बेमानिखौल' देखायथ'बाय आङो बयनिबो सिम गोजोन्थों